सिख्लाफोर नोंसोर मानिदों इयावलाय हा मानिदों आयौ नोंसोरबो मुलि बेफारिसो जाबाय नामा बा मुलि बेफारिजों थाबा थाबा मुलि बेफारि जाजोब्बाय नै इथिंबो मुलि बेफारिया बिजिथार नै इथिं नानि सासे दङ लोगोआव बिराद नांबाय आरोना बेहा मालाय बेयावनो मा मा जाखो नोंसोर नै मालायनि हटेलावसो दंफैयो नै हटेलाव ओंखाम हटेलावसो हाबना दङ मा मा मोनजाखो आङो दाउ जादों दाउ लकेल ओमफ्राय ए आब'आ बोरमा जादों इयो दाउदै जादों नों दाउदै जाबाय न'आव थांनानै मा लायदो आं नै दस्रा जायगायावसो खोनाया गासियाबो दाउदै जादों आरो नाबो जादों मालाय आयो आं दासो दाउदै जाबाय नंगौ गोथाव मोनना ओंखाम ओंख्रिया ओमफ्राय नों मा जाखो दे खोन्थादो बेहाथ' जायै जायै गेन्द्राद्रा जालायलांबाय नै अबस्था गैला रनजाया नालाय वाव मा मा जाखो दे खोन्थादो दे दाउदै जाबाय ना भाजा जाबाय ओमफ्राय बोरमाखौथ' जाखाया आं दाउ बयलारखौबो गारबाय अमाखौथ' आं जाबाथाय खिबुनो ओंखारनायखाय जाबाय आयु अमा जायोना अमा जायो दे मुलिया बेसेसो नांगौ बेयाव खोन्थादो लकेल जाबा खि गोरा खिनो जाया हैदो आरो बोरमा जाबा मोना आखाया अमा जाबा खारोनो जाया बेखायनो बे मा जायो दाउ बयलार आयु कमप्लेनानो कमप्लेन माथो इदिबालाय मोदोम साग्राखौसो जायो नंगौ इदिसो होमबा बेलेग माथो नोंसिना होमबा फांकासनो ओमफ्राय नै मुलिखौ जा बुरजा लाबोखादो आरो रनजाया नै आधा जोबखाबायानो नै ओंखाम जायै जायै नै नायदो ओरैबायदि फानखाबाय आरोना गासैबो जमा जाजोबनानै दङ ओंखाम जाफैबाय रनजयनि अननायाव मोनजाजोब्बाय जों गासैबो रनजया बिराद माहाजोन गोसो आं जाहोआखै नै बोरमा फाननानै फैनानै बिसोर जाहोदों आं जाहोआखै नङाहाय ने जों गावबा गावसो जादों रावनिबो जायाखै दे बाय बाय होमबा थांसै ने मुरथ'ना गोलैबाय रनजय दे बिदिब्ला बाय बाय थांसै बाय बाय टाटा नो रनजयाबो दे टाटा उदै गिरबायलै नै थांबाय पस्टिं